Báilame como si fuera la última vez y enséñame ese pasito que no sé, un besito bien suavecito, bebé. Taqui, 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 rumba. ओइ हिर' मा बुंदों ना? हिर' बेखौथ' आं ओरैनोसो बुंदों ना? बेखौनो आं नोंनि गारांजों गोदै खोनायो। खिन्थाना मा मुं? रोन। नाङा रावखौबो आंखौ नों अनोब्ला नाङा आंनो सना रुफा सोलिर साजायनो नोंनि अननायजोंनो आङो साजायगोन जिउखौ आंनि अनगा सोरखौबा नों आरो दा अनसै मोजां मोननाया जोबोद गोरलै नाथाय मोजां मोननायखौ फोथांना लाखिनायासो जोबोद गोब्राब। नों आंखौ थगायनानै फोथायहोनो हागोन नाथाय सैथोखौ नङा। खुगायाव मिनिस्लुब्लाबो गोरबोआव सैथोनि हाबहाबनाय जिलिरजों नोंनि बिखायाव नोंनि फिल्माव आंखौ रुवाथि रल दे। थोद फाग्लि एफा महर गोसा सिख्लायानो रुवाथि रल लायो। इस जालायखो नोंबो गुन्दाला नोंखौ एक्टराव समायनाय नङा। लासै लासै मिनिबाय थानो बेबारबादि मोहि गिनाय मोनो आङो नोंखौ नों बुनो होसोयो सिमाङावबो नों फैयो आंखौ नों सिगियो अननाय आंनि होनो नोंखौ नायगिरदो मेगनानो फैबायब्ला गोसोआव माथो थाबावनो आंनि थाखाय बिखायानो गावबायब्ला बुंना जानो लोंनोबाल'सो लावगि जि जोम सुनोबाल'सो लावगि बे लावगिखौल' मोनबाय नों बे जिउआव खर' जानो आरो जानाय लोंनाय बिनायाथ' होननोनो नाङा सना दिनै सबाय सं सना दिनै अनला सं मिथिगौ नों अनला संनायाव बेसेबां खस्थ' जायो देना होफेरदों महर मोखाङाव गैयामोनब्ला ओरैनो लायगौमोन नों दाया आंखौ जाम्बाया रावबो गोदै नङामोनब्ला ओरैनो अनगौमोन नों दाया आंखौ फाग्लाया माइब्रानि बिदै माथा अखानाय सिनायसि बेरे फुंजायाव नोंखौ नुवाबोला आंनि गोसोआबो सुखुआ गोजोना जेरावबो जेरैबो खामा सान गोरलै बादि ददेरे नोङो गेवलां बिबार बादि जारौ रौ नोङो मानो एसेबां अख्रां
नोंनि बबाव